तामुलपुरनि आन्दारावनो बे तामुलपुराव जोंनि सिपबो दोङो थेवब्लाबो बे सिपआ जोंनि एरियाखौ नाहराखै दिनावलासे जोंनाव दा थाबायनानै लामा मोनसे परिबेक गैया जेनेबा दा जों रायजोफोरानो गावबा गाव माने खदालजों जावनानै माने लामा खोनो लागा जादो। गिबियावनो गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन होननानैबो मिजिंथिबाय। आरो बेजों लोगोसेनो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै नुजाथिफैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि अनसायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिंथिबाय। गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा आयदा लानानै भिडिअ लाबोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बेफोरनि गेजेरावनो दा मोनसे भिडिअनि सायाव जों सावरायनो नागिरदों जे सोलायनाय परिबर्तन एबा जौगानायनि मुङै आवगायनि सरकार बिपिएफ हान्जाया जेबो सोलायनाय लाबोनो हायाखिसै बिटिसि ओनसोलाव होननानै प्रमद बर' बिथाङा माने बिटिसिनि गादिखौ दखल खालामदोंमोन। नाथाय बिथांनि जायफोर प्रतिश्रुति बा जायफोर स्ल'गान बेफोर स्ल'गाना मोगथाङाव मोनसेबो जाफुङै बायदि नुनो मोननाय जादों। दा बाथ्राया जाहैबाय बिथांनिनो समस्थियाव दासिमबो माने ओरैबायदि थाबायजायै लामा दङ जाय लामानि थाखाय रायजो राजा बिथांमोनहा जावले जावले माने आर'जलाइ होसेयावबो दिनैसिमबो मोनफुंनो हायाखै आरो बिथांमोननि गामिखौ दिनैसिमबो नायसनाखै आरो बिथांमोननि गामियाव दिनैसिमबो अन्थाइ थरसेबो खोलैयाखै। जायनि थाखाय रायजो राजा बिथांमोनानो माने गावसोरनो आखायाव खदाल लानानै गावसिनि गामिनि लामाफोरखौ खोनानै लानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेनो जे सोलायनायनि मुङाव प्रमद बर' बिथाङा सरकारखौ गावनि आखायाव लाबाय। नाथाय दासिमबो बोसोरथाम बारलांनायनि उनावबो मानो बेबायदि अबस्थायाव दोनबाय थाखो बेखौसो साननो गोनां बाथ्रा जाबाय। नैबे जोंनि निजदिफिलि गामि बे गामिया बयनिख्रुइबो बेकवार्ड जाना दोङो। बेयो तामुलपुरनि आन्दारावनो बे तामुलपुराव जोंनि सिपबो दोङो थेवब्लाबो बे सिपआ जोंनि एरियाखौ नाहराखै दिनावलासे जोंनाव दा थाबायनानै लामा मोनसे परिबेक गैया जेनेबा दा जों रायजोफोरानो गावबा गाव माने खदालजों जावनानै माने लामा खोनो लागा जादो। आरो नैबेल' लामा नङा आरो गुबुन गुबुन बहुतथा लामा दंबोयो बे लामाफोरखौ जों बानायनो थाङाखै आरो बे लामाजोंनो गथ'फ्रा स्कुलाव थांलाय फैलाय खालामो थेवब्लाबो माने सरकारनिफ्राय अन्थाइ थरसे गोलैनो मोनाखै दिनावलासे। आरो एमएलए एमपिफोराबो जोंनाव फैबाय थायो फैबाबो दिनावलासे बिथांमोना जोंनि नै गामि दाबसेखौ माने लामा होननाय मोनसे बुस्थु बानायना होनाय थाङाखै ना बेबायदि जों बहुतथा होनाय थांदो थेवब्लाबो बिथांमोना दिनावलासे सिसि ब्लकनाव अन्थाइ थरसेबो जोंनाव खोलैनो हायाखै दालासेबो। जोङो एमएलएखौ बुंदोंमोन जे नोंथाङा माबा मोनसे बानाय होनना बुंदों बिथाङा बुंदों जों हायोबा जुजिगोन होनना बुंदोंमोन दिनावलासे एमएलए खबरानो गैया। जों बेसेबां एप्लिकेसन होगासिनो दङ दिनावलासे माने बिथांमोना लाजिनांगौ आरो बुंनानै बिदि खामानिखौ मावनो हाया। दिनै लामाल' नङा बिथांमोना दैनिबो जगाजग खालामनो हायाखै दाबो जोंनि गामियाव आरो स्कुल गंसे दंमोन स्कुलाव बायजोबना दङ दा। बेबायदिनो माने ओरैबायदि गारना दोनदों नै गामि दाबसेखौ माने लाजिनो बाथ्रा आरो लाजिनो गोनां बिथांमोना जे बुंनानैबो खामानिखौ मावनाय थाङा दिनावलासे माने जेबोखौनो मावनो हायाखै। आरो दिनै बिथांमोना सरकार जानाय 3 बोसोर जालांबाय आरो सोलायदोंमोन माने इउपिपिएल जानो हाबाय इउपिपिएल जानायबो इउपिपिएलआ 3 बोसोर जालांबाय दिनावलासे अन्थाइ थरसे बिथांमोना होनो हायाखै दाबो। प्रमद बर' सारा जोंनि तामुलपुर समस्तिनिनो सासे बिथाङा दैदेनगिरि। बिथाङा जोंनि गामिखौ गावनि समस्तिनि मोनसे गामि हिसाबै बिथाङा जोंनि गामिखौ नायहरनांगो। मोजां लामा हान्थिनायनि थाखाय जोंनो सुबिदा खालामनानै होनांगो बा लामाफोरखौ मोजाङै पाक्का खालामनानै होनांगो बा सिसि ब्लक बानायनानै होनांगो। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि जुगा 21st सेन्चुरि जालांबाय। नाथाय जोङो बिजिरनानै नायबा नुयो जोङो 1800 जौथायाव जोङो दिनैबो थांनानै दङ। आरो प्रमद बर' सार बिथाङा जेब्ला बड'लेण्ड मुभमेन्टखौ जोबोद गोख्रोङै खालामदोंमोन बै समाव जोंनि गामिनिफ्रायबो बड'लेण्ड आन्दलनाव लोब लोब ओंखारलांदों। दा बुंनो थाङोब्ला बड'लेण्ड आन्दलनावबो जोंनि गामिनिफ्राय बहुद गोबां कन्ट्रिबिउसन दङ। सोरबाया बड'लेण्डनि मुङाव मुंख्लं जालांबाय सोरबाया बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाबाय जे प्रमद बर' बिथाङा
माबायदि स्ल'गान होनानै सरकाराव फैदोंमोन एबा माबायदि प्रतिश्रुति होनानै एबा माबायदि आसा मिजिं होनानै सरकाराव फैदोंमोन नाथाय बिथाङा दिनै बैफोर मिजिं आरो आसा एबा प्रतिश्रुतिफोरखौ एबा स्ल'गानफोरखौ मोनसेबो मावफुंनो हायाखै होननानै जोङो बुंनो नांगोन मानोना बिथांनि समस्थियावनो दासिमबो मोनसे गामिनि बा मोनसेनि बांसिन गामिनि लामाफोरा बेबायदि अबस्थायाव दङ बेखौ नायोब्ला जोङो हमनो हायो जे इयुनाव जोङो प्रमद बर' बिथांनिफ्राय जेबो आसा खालामनो हानाय नङा दा बे जानानै थांबाय दा गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय मानगोनां रनजित बसुमतारी एबा बिआर पेरेंगा जाय बिटिसिनि इएम बिथाङा गोबां समावनो बिपिएफ हान्जानि माखासे दैदेनगिरि एबा हाग्रामा महिलारि बिथांमोनखौ माने गोबां गाज्रि रावफोरजों एबा गोबां जिब जुनार एम्फौ एनलाफोरजों रुजुनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों एबा सोंखारिबाय थानायखौ नुनो मोनदों नाथाय बिनि सोंखारिनायनि फिनजाथाय महरै मानगोनां बिथां खान्दा जाय बिथाङानाखि बारग' एनडिएफबिमोन बिथाङा दा बिपिएफ हान्जानि गोख्रों सासे दैदेनगिरि बिथाङा मा फिननाय होदों अब्ला भिडिअखौ एसे नायदिं 14 चिरां दुवार समस्तिनि समस्त बिटिसि जनजातिया बिथांखौ फोथायनानै देरहासार खालामदोंमोन जे समस्तिखौ आबुङै दैदेनगोन साननानै नाथाय बिथाङा बे दैदेननायावबो दिनै फैलार राव जनजातिखौ बिथाङा गोजोन होनो हायाखै सोरनिबा इउपिपिएलनि रोहो जोंनाय सुबाय थानाय अराव बिथाङासो मासे गुमा जानानै बारसोमफैनानै दिनै उफाय गैयि जानानै दङ मानो होनोबा बिथाङा मालाबाबो साक्सेसफुल खालामनो हानाय दैदेनगिरि नङा गावनि सालायफुबाय थानाय बे सासे प्रफेसर जालायनानै दिनै गावनि खामानिखौ आबुङै मावफुंनो हायै लिडारा बहा समाजनि खामानि मावफुंनो हानो बिथाङा गावहानो बेस्टलेस दा बिथाङा बहा थागोन बहा मा समस्ति सेलेक्सन खालामगोन बिथाङा गावहानो साननानै आग्रो मोनाखै अब्ला बिथाङा सासे पलिटिकल पार्टीनि बिगोमा एबा सासे प्रेसिडेन्टखौ बेफोरबायदि बुंनाया लाजिनांथाव आरो दुखुनांथाव आरो बे लिडारनि जयगथा गैया होननानै आं सानो फैगौ एमपि इलेक्सननि थाखाय बिपिएफ हान्जाया माबायदि साखाफारा बिनिबो मोनसे भिडिअ ओंखारदों आरो बिपिएफ हान्जाखौ रायजो राजाफोरा सिगांनिफ्रायनो आरो दासिमबो मोजां मोनो बेफोरखौ मा फोरमायदों मोनसे भिडिअनि गेजेरजों नायनो घरे घरे नांगाल घरे घरे हाग्रामा बियो अभियाना जोंना जाबाय थागोन आरो सोलिबाय थागोन आरो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा जोंनि बिपिएफ राजखान्थि दोलोखौ थांनाय समनिफ्रायनो गोबानानै लाबोखानाय आरो एबाराव दा बांसिनै बिथांमोननि जे सासन भार बेखौ अतिष्ठ मोननानै बिथांमोननि जे खुंथायाव थानानै बिथांमोना जे जेबो रायजो राजानि मोजां जेबो खामानि मावनो हायाखै बेखौ आरो बांसिनै मिथिसार जानानै बिथांमोनजों दिनैनि दिनाव रावबो गैला बिपिएफ राजखान्थि दोलोनि निति आदर्शखौ रायजो राजाया न'खर गोबानानै लाबाय आरो फैबाय थागोन समाव जोंनि जे बिजाथि एमपिनि जे बिजाथि बेखौ गोरलैयैनो देरहाहरनो हागोन जों बेखौ रोखा फोरमायनो हायो हाग्रामा महिलारि सारनिफ्राय बांसिन मावनो हागोन नामा बिदि होननानै रायजोफ्रा हयथ' आसा खालामदोंमोन बियो कमप्लिटलि फेलार जाबाय जोंहा गोदान माबा मोनसे इसु लाबोनांगौ बायदि जों नुवाखै बिथाङा जे फेलार बिथांमोननि सरकारा जे फेलारखा बेवहाय जों गोदानै जेबो प्लेन पलिसि खालामनांगौ जोङो जोङो गोदान माबा मोनसे बिथांखि लानानै गोदान माबा मोनसे इसु लानानै हाबनांगौ बायदि जों नुवाखै अलरेडि रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ एभयड खालामखाबाय फैबाय थागोन समाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि जानानै बिभिन्न जाति जनगोष्ठीनि दोल संगठननि मानसिफ्रा बिपिएफजों थाफागोन आरो थांनाय समनिफ्रायनो थाफाबोखादों आरो एबार बांसिनै दिनैनि भिडिअखौ गोलावथार खालामनो सानाखिसै जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा साबायखर थाबाय भिडिअनि सायाव माबाफोर मोन्दांथि मोनदोंब्ला प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनबावगोन थेंक इउ गोजोन्थों